खुलुमबाय BTR चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ हगारनायनि सिगां नटिफिकेसन मोननाय बायदि। मैया भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि गाहाय मन्थ्रि बिबान लानाया 7 बोसोर आगान होबाय। बेनिखायनो आसाम रायजोनि BJP राजखान्थि दोलोनि बिथोन बायदियै धेमाजि जिल्ला सिमोनसाफुरि मोनथाम जायगायाव लामाजानाय जामुं आरो सिमोनसाफुरि गासै गं 200 नखरनो माइरं, थाव, दालि आरो संख्रि राननाय जादों। मैया फुंनि समाव चिरां जिल्लानि सुरदन काजलगावनि बेंटल-काजलगाव लामानि साखाथियाव गावबुरा भवन आरो डिस्ट्रिक्ट जइन्ट कर्टनि गेजेरजों मोनसे बाक्सु हेड ग्रेनेड मोन्नाय सन्देह खालामदों। नाथाय बे बाक्सुआव थानाय बमाखौ नायबिजिरनानै चिरां एसपि गौरब उपाध्याया फोरमायदि गुवाहाटीनिफ्राय नायबिजिरनो थाखाय फैनाय इस्फल सेट जों नाजानायाव नंखाय होननानै मिथिनो मोनफिनो।